ओइ अनजालि मा नों नुदोंना सासे सिनियर डिग्रियाव फरायनाय सिख्लाखौ नुवाखै आं नायाबो आयौ मा एसे समायना मोजांथार बाधो सोब डिग्रियाव फरायनाय सिख्ला बिलाय आंनिख्रुइ महर गोनां सिख्ला बे कलेजाव रावबो गैया मा मोजांथार ओइ बालनि मालाय सिख्लानि गुन गाबाय थानाङालै बेयाव एसेबां मोजां नुदोंबा बिजोंनो लोगो जाहैथां है नङालै माथो नोंहालै बै सिख्लानि थाखाय सोरबा सेंग्राया आखाइ हाना लादोंनो बेखौसो बुंदों आं मा आखाइल' हादों आंनि थाखाय हाइ स्कुलाव सासे सेंग्राया दंफां सानिफ्राय बाज्रुमदोंमोन आथिं आखाइ बायना दङ हे बिनिफ्राय मा जानाय बिनिफ्राय मा जानो आं बायदि सिख्लाखौ आरो मोनगोन नामा बियो महर गैयै अमा बायदि महर लाना आं जाबाय गलाब बिबार बायदि महर गोसा आरो बियो जाबाय मासे जाबोराव गोग्लैनाय थाम्फै थेवबो बेसेराया आथिं बायना थाबाय ओइ क्लासनि सम जाबाय माथो क्लास मा क्लास एडभान्स बर'नि थै क्लास आरो आं क्लास लानो फैया आं बेयाव बरिंनो सोरबा लेक्सारारनि डायलग खोनाबाय थागोन आं महर गोनां मानसिया क्लास लानायनि दरखार गैया नै इउ चुटकी बाजायबानो आंनि थाखाय हाजार सेंग्रा लाइन नांगोन दे होनबालाय आंबो लाला क्लास ओइ अनजालि मा नोंखौ हले बै दैमालु होननाय सेंग्राया उन जाबाय दं दे जाथोहाय आं मोजांसो मोनो आंनि उन सेंग्राफोरा बिरथिंलाबायबा दाबो दं नामा औ नोंखौनो नायहरबाय दं हाय अनजालि हाय मा खौरां मोजां आङो जिरायनो हागोन ना बेयाव जिराय गाज्रि मोनाथ' मोना औ आं सफैबाय फैदो नोंबो औ दे होमब्लालाय लोगो मोनगोन दायो औ दे सोरलै दैमालु नामा औ दैमालु मासे हेन्डसाम बाल बियो नाय अनजालि आं दैमालुखौ एसेबो नायनो हाया दैमालुनि आखला मोजां नङा बियो आगोलबो गोबां सिख्लाफोरजों लाइन मारिखांबायनो मोजां आखलनि नङा बियो लालाय गारलायसो आंनिबा नोङो बिनिफ्राय गोजानाव थानायानो हामगोन आरे नोंहालाय मा एसेबां मेगन सादों दैमालुआ एसेबां हेन्डसामखा जायबो सिख्लायाबो बिनि खिबु उन जाखायो नाथाय नुदों दैमालुआ आंखौसो लाइन होदों दैमालु बायदि हेन्डसाम सेंग्रानि लाइन नांगौबा आं बायदि समायना हदेन सेक्सि जानांगोन मिथिबाय उदैयाबो माबोरैबा मोनसेदों ओंखामखौबो जाबोआसै आङो ओंखामसो उखैजोबबाय थौदो केन्टिनाव जाहैनोसै माखौ नायहरबाय दंबा बिदि सोर उनथिं जहरनाय गोसोम बुन्दाया नोंखौ नायदों महर गैया जेबो गैया हमला लानो सोरखाङाहाय आङो महर गैयि बन्दादाफोरा आंखौ बिदि नायबाय थाबा सेंग्रा नालाय नायगोनानो आरो महर गैयाबाबो नोंहाथ' महर दङ बिहा महर गैयाबाबो नाङाहाय आंना महर गैयि सेंग्राफोर नायनायखौ दैमालु नों गासैबो साबजेक्टनि नट्सफोरखौ मोनजोब्बाय नामा गैया आंनावबो फरायनायाबो जाथाराखै नट्सफोरखौबो मोनाखै आयु एग्जामफोराबो फैबाय दं बेनोथ' जादों र' फेलसो जासिगोन नामाथाय फरायथाराखैबो नट्सबो गैया बेखौनोथ' टेनसन जाना दङ आङो एसेबां सम जालांबाय नट्सखौनो मोनाखै आङो नट्सबो गैया फरायनायबो जायाखै नोंहा सोरबा लोगो दं नामा नट्स गोनां गैयालै आंनाव थानायमोनब्ला नोंनो मालाबानो होसिगौ आं फेलसो जासिगोन बायदि मोनबाय आं इनोथ' आंबो हाय अनजालि हाय आंखौ सिनायदों ना आं सोमखोर नोंजोंनो सेम क्लास ओरैनो नुनाय बायदि मोनदों नोंनो नट्स नांगौबा आंनाव गासैबो साबजेक्टनिनो नट्स दं लानो हागोन सुबिदायालाय मोजां आंना नट्सबो गैखाया एग्जामाबो फैगासिनो नाथाय हंलालानो बिदि महरखौनो नायनो बासै आं बाथो हंलालाबाबो रायज्लायफ्लानोसै नङाब्ला नट्सखौ मोननाय नङा सोर नागिरबाय थानो अबाव मोननो बिनिफ्रायनो लानोसै आं हेलौ मेडाम मा जाखो मा सानहाबखो नोंनो नांगौ ना नट्सखौ औ नांगौ आं लागोन दे खर' मेलेमावबो जेबो हाबगैया माथो
माबायदि हेन्डराइटिंलै एसेबां गाज्रि हेन्डराइटिं दिनैसिम नुफेराखैमोन आं जेबोखौनो हमनो हालिया माथो महरा जेरैबायदि गाज्रि हेन्डराइटिंआबो बिब्दिनो गाज्रि गुसिथार हंला दाउस्रि आथिंसो हेन्डराइटिंआनो दरखारनांगौ नोंनि फनखौ रिसिभ खालामनो गाज्रि मोनबा मोनगोनलै रिसिभ खालाम बेबायदि महर गैयै सेंग्राफ्रा बिब्दिनो मोजां सिख्ला नुब्ला सान्सल' नागिरखायो रावजोंबोथ' मोजां मोनजाखाया हरबाय थालै आंहालाय मा जादों सोमखोराबा अबाव दं मोनसे कुइसन हेल्प नांगौमोन आंनो जेबो बुजिखौनो मोनाखै आं बे हंलाखौ लोगो हमा सानो बारे बारे बेखौसो लोगो हमनांगौ जायो बेलाय माथो बेयावनो दं दिनैनिफ्राय रायज्लायला इगनर खालायगोन सानदोंमोन आं उपाय गैलिया आरो बे सोमखोर सोमखिनायावनो फैफिननांगौ जाबाय अ गड सोमखोर औ अनजालिसो माथो आं नोंखौ नागिरबाय दं दहायनिफ्रायनो औ आं बेयावनो दंफैयो आं बांसिन लाइब्रेरियावनो टाइम स्पेन्ड खालायो एसे बुक नागिरबाय दङ आं एक्सट्रा गुड मामोन माबा सरि दे सोमखोर नों गाज्रि दामोन मैया हराव नोंनि फनखौ आं रिसिभ खालामनो हायासै आंना हराव फरायनो उन्दुलांफ्लांगारदों सरि दे बेखौनो इट्स अके जेबो नङा आंबो बिब्दिनो जायो माब्लाबा फरायै माब्ला टेन्थाव लाङो लाइस्रि औ नों अनजालिखौ नुदोंमोन नामा औ अनजालिया सोमखोरजों दं लाइब्रेरियाव दे होमबालाय थेंक इउ मानिबा थेंक इउ नायनोबाय आं बे सासे मानसिखौ शाला मोसौ दामब्रा सोमखोर गारां नोंखौ नोंखौ सोमखोर सोमखेसाला हंला नोंखौ नायगासिनो बुन्दा साला नायबाय था नोंखौ गारां आंनि गार्लफ्रेन्डखौसो मोनदोंना नोङो ओइ सोमखोर थांसै थौ दिनै मेमा नट्स होनायनि बाथ्रा बुंदोंमोन क्लासाव थौदो होनब्लालाय थांसै नंमारगौ अनजालि औ फैनाय हारसिं फै औ दे सोमखोर नों थांबाय थाथ' आं थांगासिनो दे दसे उनाव औ दे मा जाखो मानो इसेबां रागा मिनिनाय नङा बेयाव अनजालि नों हले आंखौ इगनर खालायबाय दं दे आयु खालायाखैलै मा इगनर अबाव इगनर खालायखौ आंलाय नोंखौलाय इगनर खालायाखै नों बिखौ मोजां मोनो ना बे सोमखोर सोमखेखौ मोजां मोनो ना आंखौ मोजां मोनो आयौ फाग्लालाय नोंखौ मोजां मोनो आरो माथो जालायखो नों आंनि गार्लफ्रेन्ड जानानैबो सोमखोरजोंनो थाबाय थायो गासैबो कलेजाव थानाय समखौ नोङो बै सोमखोरजोंनो लाइब्रेरियावनो थाबाय थायो माथो बेबायदि आरो माब्लासिम सोलिबाय थागोन दैमालु आं नोंखौ आगोलबो बुंदोंमोन सोमखोर बायदि असाइस महर गैयै सेंग्राजों फ्रेन्डशिप खालायनाया आंनि जाहोन दं होननानै आं स्टाडि खालायनांगौ आरो सोमखोर बायदि मोजां स्टुडेन्ट लोगो आरो जेरावबो मोनदिया आङो जेब्ला आंनि मतलबा फुरा जागोन नायबाय था नोङो अब्ला आं बिखौ नायफिनाबो बिनि महरखौबो नाया आङो अनजालि आं मिथिया आं माब्लानिफ्राय नोंखौ मोजां मोननो हमबाय नोंनि अनगायै आंनि जिउखौ हास'खन्दा बायदि मोनो आंखौ फोथाय जुदि नों आंखौ एक्सेप्ट खालायो आं नोंखौ नोंनि जिउआव ओरैबायदि रंजानाय लाबोनानै होगोन जायखौ नों माब्लाबाबो सानाखै मा नोङो जावलिया फाग्लाथ' जायाखै सोमखोर जल हस्ति बायदि मोखां नोंनि दाउखा बायदि महर गोसोम महर गैया हाग्रानि बन मानसि बायदिसो नुयो नोंखौ आरो नों आंखौ मोजां मोननायनि सिमां नुगासिनो आयनायाव थांनानै गावनि महरखौ नायहैथां मानसिखौ हाग्रानि मानसि बायदि बांसिन नुयो नोंखौ नों आंखौ नोंखौ एक्सेप्ट खालायनायनि बाथ्रा बुंदों खोनासंना ला मोजाङै नों बायदि महर गैयै सेंग्राखौ आंनि खानाय दोंसेयाबो मोजां मोना रंजा आं नोंखौ सोबायाखै नङाब्ला गुबुन सेंग्रा जानायमोनब्ला नै आखाइखौ नुदोंना नोङो बे आखाइजों खेबसे सोबाना नोंनि खोमसि दाखा नांनाय मोखाङाव आसि थाइबाखौबो बहायना होगौमोन आं अनजालि
दा खालाय गावनि महरखौ लानानै एसेबां दुगा रजे। जुदि महरजोंनो मोजां मोननाय जाजोबगौमोन, बे गसाइ इसोरा गोसोखौनो बानायामोन बे संसाराव। आरो गोसोआव लाखि अनजालि, मोनसे सम नोंनि जानानै फैदोंमोन, सानसे सम आंहाबो फैगोन। लाजि गैयि। मा जाखौ? मा खावलायाल' बुगावगौ? मा जाखौ? नों मिथिगौ आंखौ बै सोमखोर गोसोम बोदा हंलाया प्रप'ज खालायदोंमोन आरो एक्सेप्ट खालायखाय जा गाज्रि बुंखादों बियो। आं बुंदोंमोन ना नोंखौ बिजों बाराद्राय थाफानाङा होननानै। दिनैनिफ्राय बे जल हस्ति महरनि मानसिजों रिलेसन लाखिनांला दे। औ, नायखालां बिखौ। फिसा, आं नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनोसो लिंहरदोंमोन बेयाव। मामोन आफा? फिसा, आंना बेमारफोराबो बारासो जानो हमबाय। फिसा, आं थांना थासान्दियावनो नोंनि हाबाखौ खालायनानै गालांनो हानायमोनब्ला गोसोखौ मोजां मोनगौमोन आं। आफा, नों मानो बेफोरखौ सानबाय दं? बेफोरखौ साननानै आरो नोंना बांसिनसो जागोन। नङा फिसा, आं बारा सम थांना थालिया आरो आंहा गोसो दं फिसा नोंनि हाबाखौ नायलांनायनि। नोंहा सोरबा फसायनाय दंबा खिथा फिसा। आफा, गाबोन रायलायगोन दे आङो मोजाङै। नों दा उन्दुनाय दे। नों थाथ' उन्दु। हेलौ दैमालु, नोंजों आंहा सिरियास बाथ्रा दं रायलायनो लागा। नंगौ नामा? मा सिरियास बाथ्रा? बुं। दैमालु, आंना आफाना बेरामफ्रा बांद्राय जानो हमबाय। मोजांखौनो जानो रोंला। आफाया दिनै आंनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदों। मा बाथ्रा बुंनाय? नंगौ। आंथ' मोजांसो मोनदों। दैमालु, नों बे साननैसोनि गेजेरावनो आंखौ नायनो फैदों। जोंहा आफानिया लोमजानायबो बारा जाबाय। नों थाबैनो फैनो नाजादों। थाब फैदों आंखौ नायनो नोंसिनि आइ आफाखौ लानानै। अनजालि, मा एसे मोजां निउस होखो नों आंनो अनजालि? आंनि गोसोनि बाथ्राखौनो बुंबाय नोङो। जागोन, आं थांगोन। नों टेनसन लानाङा। दे होमब्लालाय हाबानि डेटखौ फिक्स खालायबाय। मोजाङै हाबाया जागौनानै थांबानो जासिगोन दे आरो। बेनोथ' मोजाङैनो जालांथोंसै। नोंथांमोनाबो माबोरै नांलांदो आरो खामानिफोरखौ। जागोन, नोंथाङा टेनसन लानाङा। बा अनजालि, नोंनि खाफालाबो मोदान लायनायलै, हिरा जोंथि बायदि। जायखौ मोजां मोनदोंमोन बेखौनो मोनबाय आरो हेन्डसाम हौवाबो मोनबाय, फैसाबो दङ, जेबो टेनसन गैला। आंनि खाफालाबो बेसेबा मोजांलै। आंनि बायदि खाफाल नांगौबा महराबो आंनि बायदिनो जानांगोन। एसेबां बोसोर बारलांबाय, दिनैसिम आं सासे गथ'नि बिमा जानो हायासै। मानो बेबायदि जाखो आंजों? बेबायदि साजा आंखौ मानो होखो इसोर नोङो? बिहामजो, बिहामजो। औ मामोन आयै? मामोन? खांखिनि सारा खामानि माखासेया दोङो इसिङाव सोर मावगोन? आयै, आं खर' सानाय मोनदों, बेनिखायनो एसे उन्दुनो सानदोंमोन। खांखिनि? आंनि न'खरनि खर' जाग्रा साला खांखिनि कुलुंखिनि। मानि खर' सानाय, मानि बेमार? सासे गथ'थ' होनो हायासै आंनो। मोदोमाथ' थानोनो रोङा, मानि लोमजानाय मानि खर' सानाय नोंलाय? खांखिनि साला, दिनैसिम नों आंनो फिसौजोनि मोखां नुहोनो हायासै, बाजा साला। आयै, नों आंखौ मानो बिब्दि रायबाय थायो? बाजाखौ बाजा होना मा होननांगौ? ओंखारलां नोङो, जोंनि न'आव थानांला। ओंखारलां नोङो आंनि न'निफ्राय। नों ओंखारलांबासो नै आं आंनि फिसानो गोदान हिनजाव लाबोनानै फैनो हागोन आरो फिसौजोनि मोखां नुगोन। आयै, नों मानो बेबायदि बुङो? आंहा मा दाय दं? नोंनो आसल बुस्थु खांखिनि बाजा दायि, नोंनो दायनिगिरिया नोंनो। ओंखारलां। लाजि गैयि, रायबाबो राजिनो रोङा, ओंखारलांनो रोङा बियो रायबाबो। बियो आंनिबो न'आव आयै, नों आंखौ बेबायदि होखारनो हाया। आंनिसो न' बियो, कुलुंखिनि सालि। नै नोंखौ होखारनासो सारिमोन आं। आयै, मामोन? फिसा, नों आरो बेबायदि सानबेसे थाबावगोन सानदों? माखौ आयै? मा थानायनि बाथ्रा बुंदों नोङो? आं बुजि मोनासै। आं मा बुंनो नाजादों, नों हमनानै मोनाखै नामा? नाय दैमालु फिसा, गोबां सम जालांबाय।
गोबां सम बारलांबाय दासिमबो बै खांखिनिया गथ' सासे जोनोम होनो हायासै। आङो आंनि जिउ थासान्दियावनो आंनि फिसौज्ला फिसौजोफोरखौ मोननो लुबैयो। आरो बे न'खरखौ नोङो फिसा गैयै बिब्दिनो बंस' गैयै खालायनानै गालांगोन सानदों नामा नोङो? आयै नांगौ बायसाथ' डक्टरफोरनोबो देखायबाय दा जायानोबा मा खालायबावनो। मा खालायनो बिलाय? आं बेफोरखौ जेबो मिथिया दे, आंनो फिसौला फिसौजो नांगौ। नोङो अनजालिखौ गारदो, फाथैलाय बिसिदो बिजों। आं नोंनि थाखाय गोदान हिनजाव लाबोगोन। मा जाखो? खोनासंदों ना खोनासङाखै? खोनासंदों आइ, आं अनजालिखौ माबायदि गारनो? आङो हानाय नङा आइ। आयै अनजालिया प्रेगनेन्ट जानो हायाखै, बेयाव अनजालिहा मा दाय दं? मानो दाय गैया? अनजालियानो दायनिगिरिया। नाथाय आं बिब्दि खालायनो हाया आयै। मा हाया? खोनासं दैमालु, नों जुदि अनजालिजों फाथैलाय बिसिया आंनि थैनाय मोखांखौ नुगोन नोङो। मा? आयै बिब्दि दा बुं। आंनि बाथ्राया सोलाया। दाननै दं नोंनि आखायाव। नों बे दाननैनि गेजेरावनो फाथैलाय बिसियाबा आंनि थैनाय मोखांखौ नायनो नेनानै था। आयै बिब्दि दा बुं आयै। नोंनि जिउखौ लानानै आं बे संसाराव थांना थानो हाया। जागोन आयै जागोन, नों बुंनाय बायदिनो मावगोन आं। नाय अनजालि, आं मिथिगौ नोंहा बेयाव जेबो दाय गैया, नाथाय आंहाबो जेबो उपाय गैया, लामा गैया। आङो आंनि आइ आफाखौ दुखु होनो हाया, बेनिखायनो आं नोंजों फाथैलाय बिसिनायनि डिसिजनखौ लाबाय। मा? नों मा साननानै बे बाथ्राखौ बुंखो? नों मा बुंखो? नों जा खोनादों बे बाथ्राखौनो बुंदों आं। नों मा बुंदों दैमालु? नों दिनै आंखौ बिब्दि बुंनो हाबाय? एसेबां गाज्रि गोसोनि नों माबायदि जानो हाखो? फिसा होनो हायैनि थाखाय नों आंखौ दिनै गारनो सानबाय। आंजों फाथैलाय बिसिगोन नोङो? नों मानो बिब्दि खालायखो आंजों? आं फोथायनोनो हायाखै। नों बै दैमालुआनो ना, जाय आंखौ सानसे समाव फाग्ला बायदि मोजां मोनोमोन। दैमालु बिब्दि दा खालाम प्लिज। दैमालु प्लिज बिब्दि दा खालाय। आंहा बे संसाराव नोंनि अनगायै रावबो गैलिया। आंनि आइ आफायाबो गैलिया। नों आंजों फाथैलाय बिसिबा आं अबाव थांनांगौ? सोरजों थागोन आं? आंखौ बेबायदि अबथिरा हारसिं दा गार दैमालु। अनजालि आंखौ बुजिनो नाजा नोङो। आं नोंनि थाखाय आंनि बिमा बिफाखौ दुखुआव दोननो हाया। आं आंनि बिमा बिफानि मेगनाव मोदै नायनो हाया अनजालि। नों नोंनि बिमा बिफानि मेगनाव मोदै नायनो हाया होनब्ला आंनि मोदैखौ सोर नायगोन? आंहा नोंनि अनगायैथ' रावबो गैया। आंनो डिभर्सखौ बे साननैसोनि गेजेराव नांगौ। जेसेबां थाबनो जों डिभर्स होलायनो हायो जों सानैनि थाखाय बेनो मोजां। दैमालु दैमालु दैमालु। सार, सासे पेशेन्ट दंफैयोमोन। मानि पेशेन्ट? सार, हर बडि लोन्थि बेरजोबदों आरो बिहा एटेन्डेन्सबो गैया, हारसिं दं। सार, नोंथाङा खेबसे नायहैनांगौमोन। अके। अनजालि नों? सोमखोर, नों डक्टर जाबाय? औ अनजालि, आं डक्टर जाबाय। नों कारेक्ट सिनायदों। आं डक्टर सोमखोर। नोंखौ बेबायदि नुनानै आं जोबोद दुखु मोनदों अनजालि। सोमखोर, आंखौ निमाहा हो प्लिज। आंखौ निमाहा हो सोमखोर। आं नोंजों गोबां गाज्रि बिहेभ खालायदोंमोन आरो बिनिनो साजा दिनै मोनबाय आं। आंखौ दैमालुआबो डिभर्स होनानै गारनानै थांबाय। नोंनि थारनायखौ आं सिनाय मोनासै दैमालु, आरो दिनै आं अबथिरा हारसिं जानांबाय। अनजालि, आं बुंदोंमोन ना सानसे आंहाबो सम फैगोन होननानै, आरो बै समा दिनै फैबाय। नोंजों आंनि गोसोआ ओरैबायदि बायदों, बै सानखालिनिफ्रायनो आं हाबा होननायखौनो नायनो हालियामोन। अनजालि, आं दिनैबो नोंखौ हाबा खालायनो थाखाय रेडि दं। नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन, खाफालखौ लानानै एसेबां दुगा दा खालाय। खाफालनि जोंथिया दिनै दं गाबोन गैया, थास' बिलाइनि दै बायदिसो।